खुलुमबाय साफ्रोमबो लाइमोनफोर थामहिनबा फरायसाफोर बिथांमोनखौ आङो बरायबाय। दिनै लाइमोन बैसोनि माखासे गोनां बाथ्राखौ आं सावरायनो सानदों। आं मिजिंथियो दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों लाइमोनफ्रा थुलुंगाखांगोन आरो मुलाम्फा मोनगोन। लाइमोन बैसो थामहिनबा फरायसा सम, बे समा जोबोरै गोनां सम। आखल आखु दानाय, देहा दानाय, इयुननि सिमां नुनाय, बेनि थाखाय नैबे लाइमोन बैसोआ जोबोरै मोनसे गोनां सम। नाथाय जों मिथिगौ लाइमोन बैसोआव गोबां समाव गोबां बिथिंनिफ्राय नारसिननाय फैयो, स्ट्रेस फैयो, जेंनाफोर फैयो, चेलेन्जेस फैयो। बेफोर जेंनाफोरखौ, चेलेन्जेसफोरखौ जोङो सामलायनो हानांगोन, अब्लासो जोङो उथ्रिसार जानो हागोन। लाइमोन बैसोनि बे समाव नुजाथिनाय जे चेलेन्जेस, जे स्ट्रेस, बेखौ लाइमोनफ्रा माबायदि सामलायनो, बेनि सायाव आङो फंनैसो बुंनो सानदों। गिबियावनो लाइमोनफ्रा गावनि देहाखौ दानांगोन। मोजां देहा थायोब्ला मोजां साननाय, मोजां आखल आखु फैगोन। मोजां मानसि जानो हागोन, मोजां नोगोरारि जानो हागोन, फरायनो हागोन, खामानि मावनो हागोन, दैदेनगिरि जानो हागोन। दा बेनिखायनो साफ्रोमबो लाइमोनफोरनि थाखाय मोजां, गोग्गो, गोख्रों मोनसे देहा दानाया जोबोरै गोनां। दा देहाखौ जोङो नोजोर होनांगोन। इसोरा जोंनो देहा होदों, नाथाय बे देहाखौ जोङो गोख्रों लाखिनांगोन, गोग्गो लाखिनांगोन। बेखौ जों माबायदि लाखिनो? गिबियावनो आङो बुंनो सानदों, इंराजियाव मोनसे बाथ्रा दं, आर्लि टु राइज आर्लि टु बेड। थाब सिखारनाय आरो थाब उन्दुनाय। बियो साफ्रोमबो फरायसाफोरनि थाखाय जोबोद मोजां हुदा। थाब उन्दुनांगौ, थाब सिखारनांगौ। थाब उन्दुयोब्ला मा जागोन? जोङो बुरजा उन्दुनो हागोन, मोजां रोखोमनि जों उन्दुनो हागोन। थाब सिखारोब्ला मा जागोन? सानसे माने जों खामानि मावनो हागोन आरो बै खामानि मावनांगौखौनो समाजा लुबैयो। फरायसाफ्रा मा खामानि मावगोन? लेखा फरायनाय, सावगारि बोनाय, बिबार बारि बानायनाय, कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, बेफोरनोथ' फरायसाफोरनि मावनांगौ हाबा। दा बेफोरखौ मोजां रोखोमैनो मावफुंनो हागोन। बेनि थाखाय साफ्रोमबो फरायसाफ्रा थाब उन्दुनांगोन आरो थाब सिखारनांगोन। बेयो जोंनि थाखाय जोबोरै गोनां आरो बेखौ जोङो जोंनि जिउनि मोनसे जुगामि हुदा दानानै लानांगौ। बेखौ जों बयबो गोसो होनांगोन। जायहा गोग्गो देहा, बिसोरहा मोजां साननाय। साउन्ड माइन्ड इन ए साउन्ड हेल्थ, इंराजियाव मोनसे बाथ्रा दं। गोग्गो देहा लाखिनो थाखाय जोङो मा मावनांगौ? नैथियाव फैगोन गेलेनाय। गेलेनायनि दारै जोङो गोबां देहायारि गुन मोननायजों लोगोसे जोंनि गोसोआरि गुन, आबेगारि गुन, समाजारि गुन, गोबां गुनथा जोङो मोननो हायो। दा गेलेनाया जोंनि थाखाय जोबोरै मोनसे गोनांथार हुदा जानांगोन। फुं सम बा बेलासि सम साफ्रोमबो फरायसाफ्रा, साफ्रोमबो लाइमोनफ्रा गेलेनांगोन। 30 मिनिट खमैनो बा बेनि बांसिन सानफ्रोमबो जुदि गेलेयोब्ला बिनि बिगुरा मोजां जागोन, बिनि मोखाङा मोजां जागोन, बिनि खानाया मोजां जागोन, बिनि देहाया मोजां जागोन, देहाया बोलो गोरा जागोन। दा बेनिखायनो सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियाव दसेब्लाबो गेलेनांगौ। बे गेलेनाया गाव गावबागावनि हुदानि सायाव सोनारगोन। खायफा क्रिकेटखौ मोजां मोनो,
खायफा फुटबल मोजां मोनो, खायफा भलिबल मोजां मोनो, खायफा थाबायनो मोजां मोनो, खायफा मार्शेल आर्ट गेलेनो मोजां मोनो। बेफोर गेलेनायखौ जों जुदि देहा दानायनि थांखिजों जुदि जों लानो हायोब्ला जोंनि थाखाय जोबोरै मुलाम्फा जागोन। दा बेनिखायनो आङो खावलायदों साफ्रोमबो लाइमोनफ्रा गेलेनांगौ फुं एबा बेलासि समाव। गोग्गो देहा लाखिनो थाखाय जोंनो आरो मा नांबावगौ? मोजां आदार जानाय। मोजां आदार जानायखौ जोङो गोथौयै साननांगोन। बाजाराव आजिखालि रेडिमेड आदारफोर दंसै, फास्ट फुड दङ, पेकेट खालामनाय माखासे आदारफोर दङ, बेफोरखौ जोङो एभयड खालामनांगोन। निसा मुवाफोरखौ जों एभयड खालामनांगोन। हानायमानि गुन गोनां जि आदार बेखौ जों जानांगोन। नांगौ समाव जोङो ओंखाम जानांगोन, नांगौ समाव जों फिथाइ सामथाइ जानांगोन, नांगौ समाव जों दै लोंनांगोन, नांगौ समाव जों गाइखेर लोंनांगोन, नांगौ समाव साहा लोंनांगोन, कफि लोंनांगोन। गेलेनायजों लोगोसे देहा लाखिनो थाखाय मोनसे गुन गोनां आहार जानाया जोंनि थाखाय जोबोरै गोनांथार। लोगोफोर, आङो बुंदों जे जिकुनु चेलेन्जेस बा स्ट्रेसखौ जोङो सामलायनो थाखाय जोंनो गोख्रों देहा नांगोन। अब्लासो जोङो जिकुनु समाव जिकुनु थासारियाव जोङो जायखिजाया जेंनाफोरखौ जोङो सामलायनो हागोन। बेनिफ्राय मा नांबावगोन जोंनो? जि मोनसे मेलेमारि गुन, मेलेमारि गोहो, बेबो जोंनियाव थानांगोन। जोंनि साननायफ्रा मोजां जानांगोन, जोंनि सिन्ताधाराफ्रा मोजां जानांगोन। बेनि थाखाय जों मा खालामनांगोन? जोङो जोंनि जि मेलेमारि गुन, मेन्टेल स्ट्रेंथ, बेखौ जों जौगाहोनो हानांगोन। आरो मेन्टेल स्ट्रेंथ जौगाहोनो थाखाय जोङो मा खालामनांगोन? जे जोंनि देहाखौ गोग्गो लाखिनायाव जोंनो मा नांगौ? मोजां जानाय, मोजां गेलेनाय, मोजां उन्दुनाय। बे मोनथामा जोंनि देहाखौ लाखिनायावल' हेफाजाब होआ, जोंनि मेलेमारि जि गोहो बेखौ जौगानायावबो जोंनो हेफाजाब होगोन। बेनिफ्राय जों मा मावनो हायो? बिजाब फरायनाय। बिजाब फरायोब्ला मानसिया जोबनो गैयै गुन मोनो, जोबनो गैयै गियान मोननो हायो। बिजाबा ओरैबायदि मोनसे बिजों जायनि गेजेरजों, जायनि मददजों मानसिया गावखौ सासे आबुं मानसि खालामनो हायो। बिजाबाव जोबनो गैयै गियान दङ। थाखोनि बिजाबनि अनगायै फरायसाफ्रा बाहेरा गियाननि थाखाय बाहेरा बिजाब फरायनांगोन, खौरां बिलाइ फरायनांगोन, लाइसि फरायनांगोन, सल' फरायनांगोन, खन्थाइ फरायनांगोन, सल'मा फरायनांगोन, जायखौ जि मोजां मोनो, नाथाय बिजाबखौ फरायथारनांगोन। हमनानै ला सासे गेदेर मानसिनि जिउ खौरां। सासे मानसिनि जि जिउ खौरां बेखौ जुदि जों फरायोब्ला जोङो ओरैबायदि थुलुंगाखांगोन, बै गेदेर मानसिया माबायदि गेदेर जानो हाखो, बै गेदेर मानसिनि हुदाया मामोन, मा मावोमोन, माबायदि सानोमोन, माबायदि थायोमोन, माबायदि फरायोमोन। बैफोरबायदि गियानखौ जुदि जोङो मिथियोब्ला जोंनि साननाय जोबोरै थुलुंगाखांगोन। आरो गेदेरफोरखौ नायनानैथ' जोङो जोंनि आखल आखुखौ जोंनो दानायनि गोनांथि, आरो जोङो दानो हायो। नकल खालामनाय एबा सोलोंनाय, गुबुनखौ सोलोंनानैसो जोङो जोंनि देहा, जोंनि आखल आखु, जोंनि साननाय हनाय जोङो जौगाहोनो हायो। बेनिखायनो आं बुंदों, थाखोनि बिजाबनि अनगायै हानायमानि गुबुन बिजाबफोर फरायनाया जोंनि थाखाय जोबोरै गोनांथार। बिनि थाखाय आरो जोङो मा खालामबावनांगोन? जोंनि जि मेलेमारि गुन बेखौ जौगाहोनो थाखाय जों आरो मा खालामबावनांगोन? जोङो गेदेर मानसिफोरजों जों सावरायनांगोन।
मोगा-मोगि जों सावरायनांगोन बा अभार टेलिफन जों सावरायनांगोन बै गेदेर मानसिया माबायदि गेदेर जानो हानाय जाय बिथांमोनहा दासिमबो थांनानै दङ सासे प्रफेसर सासे डक्टर सासे मोजां दैदेनगिरि सासे मोजां आबादारि बिसोरजों साफ्रोमबो लाइमोनफ्रा मोगा-मोगि जानानै सावरायनांगोन साफ्रोमबो मानसिया जोंनि थाखाय गोनां साफ्रोमबो मानसिया मोनसे नङा मोनसे गियान होनो हायो दा बेनिखायनो आङो खावलायदों साफ्रोमबो फरायसाफ्रा गेदेर मानसिफोरजों सावरायनांगौ उथ्रिसार मानसिफोरजों सावरायनांगौ लाजिनांगौनि खुनु बेयाव प्रश्न फैनाङा बिसोरजों सावरायोबा जों थुलुंगाखांगोन आरो जोंनि जि मेलेमारि गुन मेलेमारि जि गोहो बेखौ जों बांहोनो हागोन दा नैबे जुगा कम्पिउटारनि जुग इन्टारनेटनि जुग जोङो इन्टारनेटआवबो गोबां रोखोमनि जोङो गियान मोननो हायो दा बेनिखायनो जि कम्पिउटार बा इन्टारनेटनि बिजोंजों जाय गियानखौ जों मोननो हायो बेखौबो जों लानांगोन बेयाव आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों मबाइलखौ जोङो दिनै साफ्रोमबो फरायसाफोरनि आखायाव नुयो साफा सानैनि आखायावल' गैया जोङो गासिबो सांग्रां जानांगोन मबाइला जोंनि थाखाय बिराद मोजां नाथाय जोंनि थाखाय बिराद गाज्रिबो दङ मबाइलखौ जोङो जोंनि लोगो हिसाबै जों बाहायनांगोन नाथाय जोङो मबाइलखौ जोंनि सुथुर हिसाबै जोङो बेखौ माब्लाबाबो खालामनाङा बबे समाव मबाइल बाहायनांगौ बबे समाव इन्टारनेट बाहायनांगौ बेखौ जों नोजोर होनांगोन जों गोसो होनांगोन मबाइल नायनानै मानसिफ्रा गोबां कम्पिटिटिभ एग्जामबो पास जादों बेनि मोनसे बिदिन्थि दङ मबाइलखौ नायनानै जाहाथे एडिक्टेड जाया बेखौ जों साफ्रोमबो सिन्था खालामनांगोन आखायाव मबाइल लानायनि अनगायै नोंनि आखायाव गांसे डायरि था गांसे कलम था गांसे बिजाब ला बियो जोबोरै मुलाम्फासिन जागोन आं खावलायदों साफ्रोमबो लाइमोन नोंथांमोनहा मबाइलनि फारसे सांग्रां जा मबाइला जोंनो बिराद मोनसे गियान होनो हायो बेनि अनगायै जोंहा आरो मा थाबावनांगोन आबेगारि जि सुथुर बेखौ होबथानो हानाय मोनसे गोहो जोंनो नांगोन लाइमोन बैसोआव गोबां रोखोमनि जेंना सासे फरायसाया आबेगारि जि गोहो आबेगारि जि गुन गावनि आबेगखौ दबथायनो हानाय गोहो थाथारनांगोन जोंनि जिउआव जों मिथिगौ माब्लाबा रागा जोंनाय माब्लाबा गिनाय माब्लाबा दुखु माब्लाबा गाबनाय माब्लाबा मिनिनाय माब्लाबा रंजानाय लाजिनाय गोमोनाय बेफोर दंखाजोबखायो जोनोमनिफ्रायनो फैफाखानाय नाथाय बेफोरखौ जोङो दबथायनो हानांगोन नांगौ समाव जोङो जोंनि रागाखौ दबथायनो हानांगोन जोंनि लाजिनायखौ जोङो होबथानो हानांगोन गैया खालामनांगोन गोबां समाव गोबां थासारियाव जोङो जुजिनो थाखाय जोंनो आबेगारि जि गुन बेखौ जोंनो नांगोन दा आबेगारि गुनखौ जोङो बोरै मोननो हागोन गिबियावनो मटिभेशना जाहैबाय मोनसे ओरैबायदि गोहो जायनि गेजेरजों जोङो मोनसे खामानिखौ जों मावनो थुलुंगाखाङो मटिभेशननि दारै जोङो फुङाव जोङो थाब सिखारनो हागोन मटिभेशननि गेजेरजों जोङो बिजाब फरायनो हागोन मटिभेशननि गेजेरजों जोङो सासे मोजां मानसि जानो हागोन मटिभेशननि गेजेरजों जोङो मोजां हुदा दानो हागोन मटिभेशननि गेजेरजों जोङो बयजोंबो जों मोजां सोमोन्दो दानानै जों लानो हागोन आरो बे मटिभेशनानो नोंखौ सासे मोजां
फरायसा महरै सिनायथि होगोन। खामानि मावनायनि मटिभेसन, लेखा फरायनायनि मटिभेसन, बेखौ नोङो दानानै लानो हानांगोन। नोंनि थांखिया दङ बेसेबांबा गोजानाव, नाथाय बै थांखिखौ नोङो मोनहैथारनांगोन आरो बै थांखिखौ मोनहैनायाव मटिभेसना नोंखौ मदद खालामगोन। नेगेटिभिटि एन्ड पजिटिभिटि बेफोर जोंनि जिउनि पार्ट एन्ड पार्सेल। नेगेटिभिटियाबो दङ, पजिटिभिटियाबो दङ। बेयाव आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों। स्वामी बिवेकानन्द बिथाङा बुंदोंमोन, let people say whatever they like, stick to your conviction, rest assured the world will be at your feet. बबे बिथिंनिफ्राय माबायदि थासारि फैदों, माबायदि नारसिननाय फैदों, नोंखौ सोर रायदों, नोंखौ सोर बुंखुमादों, let people say whatever they like, stick to your conviction, rest assured the world will be at your feet. मानसिया जि बुङो बुंनो हो, मानसिया जि सानो साननो हो, नाथाय नोंनि जि मावनो गोनां बेखौ नों मावलांबाय था। मोजां रोखोमनि नों मावलांबाय था, थार लामाजों नों थांबाय था। सानसे समाव मा जागोन, नोङो गावनि आथिङाव जिहेतु गसंनानै थानो हानांगोन। बेनिखायनो नोङो गावनि थांखिखौ जाफुंसार जानो थाखाय पजिटिभिटि नोंनि गोसोआव नों लानांगोन। बे पजिटिभिटियानो नोंनि मोनसे गोहो आरो बेनो जाहैबाय मटिभेसन। गोबां समाव गोबां थासारि फैगोन, नङा होनबा? खायफा बिमा बिफाया बुंनो हागौ लेखा फरायनानै जेबो मुलाम्फा गैया, साख्रि मोना। नाथाय आं बुंनो सानदों, लेखा फरायनायनि थांखिया साख्रि मावनायल' जानो हाया। लेखा फरायनानै सासे मानसिया मोजां दैदेनगिरि जानो हायो, मोजां आबादारि जानो हायो, मोजां बिजनेसमेन जानो हायो। मोजां सासे मानसि जानो थाखाय जोंनो मा नांगौ? बिजाब नांगौ। स' बैफोरबायदि थासारिखौबो नों मोननो हागौ। नोङो लामानिफ्राय ससे थाङोब्लानो गुबुन गुबुन थासारि नों मोननो हागौ। बबेबा गाज्रि हान्जा मोननो हागौ नोङो, बबेबा जायगायाव नों नुनो हागौ जे निसा जुक्त हान्जानि माखासे सेंग्रा सिख्लाफोर नों मोननो हागौ। बेफोरखौ नोङो नोजोर दाहो। Let people do whatever they like. Let people say whatever they like. नोङो सोर? नोंनि मावनो गोनाङा मा? नोंनिफ्राय नोंनि बिमा बिफाया मा मिजिं थिदों, समाजा मा मिजिं थिदों, बेखौ नों गोसो हो। पजिटिभिटि। स' आङो बुंदों, जोंनि मोनफ्रोमबो समाव, मोनफ्रोमबो थासारियाव जोङो गोबां रोखोमनि चेलेन्जेस नुजाथिनो हागौ। बेखौ जोङो सामलायनो हाथारगोन कि हाथारगोन। आरो बेनि थाखायनो मा खालामनांगौ? सासे फरायसाहा मटिभेसन थाथारनांगौ आरो बे मटिभेसनानो मोनसे थुलुंगा। गावनि आबेगफोरखौ दबथायनो थाखाय फरायसाफ्रा सम सम बहाबा इउनिभारसिटियाव बेरायहैनाय, बबेबा मोजां कलेजाव बेरायहैनाय, मोजां जायगाफ्राव बेरायहैनाय, टिभि नायनाय, कम्पिउटार नायनाय, गेलेनानै रंजानाय, लोगोफोरजों गेलेफानानै रंजानाय, मोजां लोगोफोरजों थानानै दसे सम टाइम पास खालामनाय, बेफोरनि दारै जि मोनसे इमोसनेल थासारि बेखौ जों कन्ट्रल खालामनो हागोन। जों जुदि नैबे लाइमोन बैसोआव जोंनि आबेगखौ जों जुदि कन्ट्रल खालामनो हायाब्ला मा जागोन? गोसोआव मोनसे भुत हाबनो हागौ। इंराजियाव मोनसे बाथ्रा दं, an empty mind is devil's workshop। जायनि गोसोआ खालि, बैसोरनि गोसोआव मोनसे गिदिर भुत हाबनो हागौ। दा बेनि थाखायनो रावबो सेंग्रा सिख्लायानो गावनि गोसोखौ खालि लाखिनाङा। फरायनाय गैयै समाव को कारिकुलार एक्टिभिटिस मावनांगौ, कम्पिउटार गेलेनांगौ, टेलिभिजन नायनांगौ, बिमा बिफाजों जिरायनानै दसे सावरायनांगौ,
बेफोरनि दारै जोङो मा खालामनो हागोन जोंनि जि मोनसे आबेगारि सिटुएसन आबेगारि थासारि बेफोरखौ जों कन्ट्रल खालामनो हाथारगोन कि हाथारगोन थ' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दिनै आङो लाइमोन बैसोनि जि स्ट्रेस जि नारसिननाय बेखौ बोरै मेनेज खालामनांगौ बेनि सायाव गुसुङै सावरायबाय जोबनायाव आङो मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों जोङो मावनो हायैनि जेबो प्रश्न फैया जोङो उथ्रिसार जानो हायैनि जेबो प्रश्न फैया आं मोनसे बिदिन्थि होनो सानदों नोंथांमोनहा मिथिगौ अरुणिमा सिन्हाया सोरमोन अरुणिमा सिन्हाया जाहैबाय भारतारि सासे ओरैबायदि सासे सुबुंथि जायहा मोनसे एक्सिडेन्टआव रेलवे ट्रेकआव फारसे आथिंखौ दानस'जादोंमोन उदखारिफोरजों ट्रेननिफ्राय नाख्लायजानानै थोंसे आथिंखौ दानस'नो गोनां जादोंमोन नाथाय अरुणिमा सिन्हाया जेब्ला हस्पिटालाव थांदोंमोन हस्पिटालाव थांनाय समाव बियो मोनसे सिमां नुदोंमोन बिनि सिमाङा बियो सिरि सिरि बुंदोंमोन इसोर नों आंखौ बासाय इसोर नों आंनो जिउखौ होफिन बेनिफ्राय नाय नोंनि थाखाय आं मा मावनो हागौ सानसे नङा सानसे नोंनि थाखाय आं खामानि मावगोन समाजनि थाखाय आं खामानि मावगोन बे आथिं थोंसेजोंनो थोंसे आथिंजों अरुणिमा सिन्हाया माउन्ट एभारेस्टखौ गाखोदोंमोन बेयो जोंनि थाखाय जोबोरै थुलुंगाथाव थोंसेल' आथिंजों माउन्ट एभारेस्टखौ सासे हिन्जावा गाखोनो हानाया बेसेबां थुलुंगाथाव बाथ्रा थ' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बेफोरबायदि सासे जाफुंसार पार्सनेलिटिनि जि नंगुबै बाथ्रा बेखौ जों फरायनांगौ आरो जोङो सोलोंनांगौ स' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर उननि समफ्राव आङो गोबां बिब्दिनो भिडिअ लानानै फैगोन लाइमोनफोरनि थाखाय गोनां गोनां आयदाखौ लानानै आं फैगोन दिनै बेसेयावनो दोनथ'बाय